बे बुहुमाव थांनानै थानोब्ला एसे खेंख्राबो जानांगोन। थैनाय माने जेननाय। सिदा साराबा नोंखौ रावबो गिनाय नङा, नारसिनसो बोलो मोनगोन। आयेनखौ आं आखायाव लानो गोनां जाबाय सार। आंखौ एरेस्ट खालामदो। नोंथांना मोजां मोननाय दङ ना? औ, दंमोन दंनाया। नाथाय बियो दा बे बुहुमाव गैलिया। सानदों नामा नों आंखौ नेसिगोन होनना? बेथ' नोंनि गोरोन्थि नङाना? नों बिसोरखौ सिनायो नामा भाई?